थाखाय गाहाम हामलायथिनाय जासिदों जे बिटिआर गभर्नमेन्ट दैदेनबाय थानाय मानगोनां चिफ प्रमद बर' सारनि बिथोनाव दिनैहाय मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो ब्लक बाहाय भलिबल राननाय हाबाफारि लाबाय थादों। दा गोबां क्लाबफोरखौनो जाहाथे गेलेनाय फारसे थुलुंगा जायो, गेलेनाय फारसे आवगायलांबाय थानो हायो, बे नोजोरखौ नायबाय थादों। बे लाइमोनफोरखौ जोङो माबोरैहाय राफोद आरो गोख्रों खालामनो हायो बेखौ नोजोर होबाय थादों। दिनैबो देबोरगाव ब्लकनि सिङाव गोबां माखासे क्लाबफोरनो देबोरगाव ब्लक कमिटिया रानदों। दा बेबायदिनो जोंनि क'क्राझार जिल्लानि ब्लकनि सिङाव डिस्ट्रिक्टनि सिङाव गोबां ब्लकफोरनोबो गुबुन गुबुन ब्लकफ्रा राननाय हाबाफारि लादों। मैयाबो बावखुंग्रियाव बेबायदिनो राननाय हाबाफारि लादों आरो दाख्लैबो सिगाङाव बनरगाव बेबायदिनो लागासिनो दङ। बिटिआर सरकारा गोबां गेलेनाय बिथिंखौ नायनानै माखासे लाइमोनफोरखौ इनकारेज होनायखौ नुनो मोन्दों आरो सिगांनि सरकारा बेफोरबायदि लाइमोनफोरखौ इनकारेज होनायखौ नुनो मोननाय जायो। बे बिथिङाव जोबोद मोजां कुइसन नोंथाङा सोंदों। जोङो सिगांनि जेनोखि गभर्नमेन्ट बिथांनि सासनाव मा नुबाय थादोंमोन, बोरमा खेला माने माबा माबि बायदि बायदि जायखौ जों गोजौ फारसे आवगायनो हाया बैबायदि खेला होनायफोरखौ नुबाय थादोंमोन आरो बेखौ फोजोबनायनि जेबो राहा लामा लायैखौ जों नुबोबाय थादों। दा सोलायै बेबो मोनसे सोलायनाय, ओंखायनो होनदों परिबर्तन। दिनै मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव इयुथ्सफोरखौ नोजोर होनानै सिगांफोरावबो जार्सि इजार बायदि बायदि मुवा बेसादफोरखौ जोङो राननाय हाबाफारिखौ मानगोनां प्रमद बर' सारनि राननायखौ खामानि मावनायखौ नुदों नोंथांमोना आरो दाबो रानगासिनो दङ। दा इयुथखौ माबोरैहाय लांनो, माबोरैहाय बिटिआर ओनसोलखौ गोजोन लाबोनो, बे मोनसे पार्ट। दिनै बायदि जायफोरा जाथावा बेफोरबायदि खेला होनानै मा बिटिआराव मा दावराव दावसि बायदि लोङै जायै बेबायदिखौसो नुबाय थादोंमोन ना। दाथ' बिटिआर गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो गोजोनखौ नुबाय, नोंथांमोना गोजोन फैबाय। दा जोङो सोलोंथाइ फारसे, हारिमु फारसे, गेलेनाय फारसे जोङो मोनफ्रोमबो ग्राउन्डनिफ्राय जोङो मा सोलायनाय फैनांगोन आरो जेलानाखि सोलायगोन अब्लासो गोजोनाव फैगोन आरो। दिनैहाय बिटिआरआ गोजोन फैबाय, गोजोन फैनायखायनो बाहाय लिटारेरि फेस्टिभेल नङा होमबा, माने दुरान काप, ISPL बायदि बायदि माखासे खेलाफोरा माने क'क्राझाराव बिटिआरनि बिखायाव जाफैनो खाबु मोनदों नङा होमबा। मानो बेफोरलाय? गोजोनावसो जेलानाखि जे जायगायाव गोजोन थायो बाहायसो बयबो माबा मोनसे खालामनो लुगैयो आरो माबा मोनसे खालामनो थाखाय होसोबोयो। काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय माबायदि साखाफारा? दिनैनि नोजोराव नोंथांमोना नुदों जे BPF गभर्नमेन्टआव थानाय माखासे उइंसफोर, माखासे माने BSU होननायखौ नोंथांमोना खोनादों, बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि बिथांमोनाबो सेन्ट्रेलनिफ्राय आराम्भ खालामनानै लोब लोब फैगासिनो दं। दा बिथांमोननि जेनोखि EMGMमोन सिगांनि डिपुटि चिफ बायदि बायदिमोन, बिथांमोनाबो माने गुबुन गुबुन दोलो फारसे खारनो आनज्रायनो लामा लागासिनो दं। जोंजोंबो गोबां दैदेनगिरिफ्रा फैगासिनो दं, BSUफ्रा फैगासिनो दं नङा होमबा। इयुथ BPFनिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा फैगासिनो दं सेन्ट्रेलनिफ्राय आराम्भ खालामनानै। दा मानो फैदों? गोजोननि थाखायसो फैदोंना बिथांमोना। जे 17 बोसोराव मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय एथ' राफोद गभर्नमेन्ट मोनब्ला मानो UPPL आव फैनांगौमोन नङा होमबा। दा मानो फैखो? बिथांमोना गोजोनखौ नुहुरदों, दा गोजोनखौ नुहुरदों। दा मानगोनां माने बारग' CM हाग्रामा महिलारि बिथाङा दे गावनि सासनखौ मोजां सासन खालामनो हायासै। सासन खालामनो हायैखायनो दिनैहाय UPPL फारसे मोखां जानानै लोब लोब बिथांनि कर्मिफ्रा फैगासिनो दङ।